दाना आंखौ सोंहरबायना है सारालाय माथो फिसाखौ बर' मिडियामाव होआखैब्रा होननानै दा आंनिया एसे बेतिक्रम जाबाय आं थाखोनैसिमल' बर' मिडियामाव फरायनो मोनदों एलपि स्कुला बिनिफ्राय बुफाय बुसि जाबाय आन्दलनाव बिनिफ्राय बाहाय फरायजाला होननानै आंखौ मैसो गारियाव थिखोनानै हस्टेलाव दोनहैदों इंलिश मिडियामाव सिगांबो प्रमद दाखौ बुङोमोन एबसुनि आफादगिरि जालांबाय आंना हिनजावा बर' रोङा बेखाय माने बर' मिडियामाव फोरोंनायाव बेले बेजे नोंथांमोना मिथिगौ बिसि फिसाय मालाबा लेखा फोरोंनायाव फिसाफोरखौ लानानै गन्डगल जायो आं न'आव थाया बारा लेखा फोरोंनो मोना नाथाय बिसिया लेखा फोरोंफानांगौ नालाय दाना बर' मिडियामाव होआ इंलिश मिडियामाव होयो दा बेबादि खैफोद न'खराव बिदिबो जायो नाथाय